खुलुमबाय Bkwac नि रांबावजाजों लुफुंजानाय मयदमपुर रायजोआरि रासलीलानि गाहाय दरखंखौ थांनाय सानखालि बेखेवबाय। Bkwac नि 2023-2024 बोसोरारि रांबावजाजों लुफुंनाय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सरुपटार सम जिल्लानि मयदमपुर रायजोआरि रासलीलानि गाहाय दरखंखौ EM प्रदीप सरगयारिया बेखेवनानै होयो। मयदमपुर रायजोआरि रासलीलानि गाहाय दरखंखौ 14 निफ्राय 19 नबेम्बरसिम खुंनो लानाय 41थि मयदमपुर रासलीला फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव UBPO नि गौथुमारि नेहाथारि खाथिराम तुलसियारि, Bkwac नि इन्जिनियार उमेश बर', गलाघाट जिल्ला राभा जातीय परिषदनि बोसोनगिरि अक्षय राभा, गलाघाट जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि पुष्प कुमार खाख्लारि, बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा मनोज बर', गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि लकिकान्त खाख्लारि, रासलीला फोरबो खुंफुं आफादनि आफादगिरि सुरेश बर'जों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरि आरो रायजोफोरा बाहागो लायो। बर' कसारि गावहायङारि खुंथायनि 2023 आरो 2024 मायथाइनि रांबावजाजों जोङो गलाघाट जिल्लानि सरुपटार सम जिल्लानि सिङाव थानाय मयदमपुर रास फोरबो थिलियाव जोङो गाहाय लांगोनाखौ लुफुंना होनायनि थांखि लानाय जादोंमोन। देग्लाय जोङो 10 लाख रांनि अनसुंथाइजों बे गेटखौ लुफुंनानै होबाय आरो बे गेटखौ दिनै बिथांमोननि हांख्रायनाय बादियैनो जे रास फोरबोआ 14 निफ्राय 19 नबेम्बरसिम बाहाय जागोन आरो बेखौ लोब्बा लानानै दिनै बेखेवना होनाय जाबाय। आं बेखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जोंनि बे ओनसोलाव थानाय बर' आरो राभा फोलेरनि मानसिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बे रास फोरबोखौ खुंबोबाय थादों बिथांमोना। बेयो देग्लाय 41 खेब जाफैबाय आरो बेनि गेजेरजों बे मयदमपुर ओनसोलनिल' नङा, कार्बि आंलं, जरहाट आरो गुबुन गुबुन जिल्लानि लोगोसे नागालेण्डनि दावबायारि बिथांमोनाबो फैयो आरो बेयो मोनसे रायजो राजानि लोगो मोनलायनायनि मोनसे समन्वयनि थिलि महरै बियो जायो आरो बियो जोंनि आपार आसामनि बा साहा आसामनि गेजेरावनो बियो बयनिफ्रायबो माने देरसिन आरो समायनासिन जानाय रास फोरबो होननानै जों बुंनो नांगोन आरो बेखौ जौगाहोनो होननानै जों मोजां मोनदों आरो बे रासथिलिखौ जोङो आगौमानिखौ बा मयदमपुर ओनसोलखौ जोङो मोनसे दावबायथिलि महरै महर होनायनि सिमां दङ। खाथियावनो बाथौ थानसालि दङ। जों बेयावबो बर' कसारि गावहायुङारि खुंथायनिफ्राय अनसुंथाइ होनानै मन्दिर बेनि थानसालिखौ लुफुंनायनि हाबाखौ मावदों आरो जायगानि MLA मानगोनां बिस्वजित फुकन बिथांजों रायज्लायनायनि गेजेरावबो आरोबाव गोबां बेहाय खामानि मावनायनि जों हाबाफारि लादों। आं बेनि गेजेरजोंनो दिनै बेखौ बेखेवनायनि गेजेरजों रास फोरबोनि गासैबो आसामबासि आरो बे ओनसोलनि गलाघाटनि रायजो राजाफोरनो हामलायनाय जासियो आरो बयनिसिमबो आङो बेखौ मावनो मोननानै गोजोननाय जासिबाय।